দুইটা মেসেজ দंनाय जोंनि যারা ওয়ার্কার্স जोंनि যারা ওয়ারিয়ার্स नि दंनाय दं नर साक साकनि लिडारशिप क्वालिटी न इम्प्रूव खायदि जेफोरो जों लिडार्स नि पाराव फैबाय हिंजा गामियाव जों जेफोरो नरकले लिडार नरकले नेता नि हिंजा जों आपनो पॉजिटिवली नावै जोंनि साक साकनि जे क्वालिटी जे लीडरशिप क्वालिटी दंमोन जों अपनो बाहायके इम्प्रूव खायनाय जों अपनो से मानाय कारण जों राजनीति पोस्ट एंजॉय खाना बागै फायमानिया तिप्रामथा पार्टी पोस्ट टाइप पावर नि आइडियोलॉजी नावै पार्टी संसाजाकमानि पार्टीया जोंनि जे फ्यूचर जेनेरेशन जोंनि जे भविष्य जों अपनो बाहायके सोलामै तलांमानाय जों अपनो बाहायके इम्प्रूव खायनाय अबनि बागैसे जोंनि पार्टी संसाजाखौ जों बुबाग्रानो थांसा थायै लगे रेनानिसे बुबाग्रा जोंनि थानि रिटार्न कोनो सादिया जों जदि बनो थांसा थायै लगे थांगाय जों बनो बिनि आइडियोलॉजी बिनि नाहार मुंनो नासिकै जों सामु खायगांगाय जोंनि दिप्रासानि जे जोंजाल प्रब्लेम दंमानि अब आपने आप 80% सल्व होंगै थानाय बाहायके जों जेफोर थांसाखै दंखा जों डिडिएडिसिओ फायगा जेफोर ग्राफाय फाइट खालायगा एसेंब्ली इलेक्शनाव जों 13 जना एमएलए का जेफोर लोकसभा इलेक्शन फायगा आफोरबो बुबाग्रानि चमचा कैंडिडेट न जों कप्लाय खायमांगा तामनि बागै खायमान बाहायके कप्लाय खायमान आबहाय थानसानि बागै यूनिटी नारगे तंमानि बागै आमबागैना आंलरनि थानि कयनामो जोंनो नर जानि जानि गामियाव थांगै तिप्रामो थानि आइडियोलॉजी तामो आबो काहाम काय चिनि पारानि आंसानि लुकुरनो सावै पुजोबै मांखा हंगाय जों चिनि नागारमुं चिनि गोल चिनि जे आइडियोलॉजी नि फारसे जों दोरोद गानावै थांनाय हाया हंगाय जों दाबो बर' दिनि लीडर मे अलग खुंखे फायलायमानि जों ताय 10-20 बोसोर परे जों जवाब हैनानै दंगला चिनि बुसा फतै बुसुग्रनो जों तामो कक सावै जों जवाब हैनाय चिनि आमलो जों तामो खायगानि जों गागे जों तामो सानाय आमबागैनो थानसा दंदि यूनिटी दंदि दिनै जरा और कमिटियाव बुंमुं दंनाय बरनो कंग्रेचुलेशन्स जरा कमिटियाव बुंमुं ग्रैनै खागै दंनाय रखनो आं कयनाय आं हाय केबो तां लायदि कारण पोस्ट गरै बादे तिप्रा प्रथा चलिबै फायगा चालगै फायलायगा जरा पोस्ट दंनाय बर ताइसा पारजा गोबां आसु सिंगखाय निजे निजे क्वालिटी दंमोनि आबनो जों इम्प्रूव खायलायै गोबांनो लगे मारिलायनाय चिनियाबो बेलायनो समय कम दोरोद समय थाङि दंगो समय दंसानि चिनि दफानो चिनि फ्यूचरनो जों बाहायके सिजाराव ग्राक खायदालांनाय आबोसे चिनि नाखार मुंनाय पोस्ट टाइप पोजिशन पार्मानेंट या दिनै आं बर' एमएलए खोना ताइमासा बर' एमएलए फ्राय किन्तु जे चिनि नाखारमुं चिनि आइडियोलॉजी आबो जों ग्राक खायै जे सोनामजा जे बुबाग्रानि दाबिमुं आबनो जों फल' खाय थांलायदों नरक जतनो था गामियाफोरो नरक जतनो पाइपलाया हांबाय अ कमिटी ग्राक मुंथुम चिनि फ्यूचर चिनि थिना बुबाग्रानि थ्रुदै मोथांजाखौ आसो सावैनो आं नरक जतनो हांबाय आंनि कम मोथाखा